दिनैनि बे समाव मोनसे सावरायमेल लादों। दिनैनि बे सावरायमेलाव गुवाहाटीनि जेरै थांनाय साननैसोनि सिगां बर' न'खरफ्रा आलाय सिलाय जानानै थानाय बेखौ दिनै गुवाहाटीयाव थानाय मोनफ्रोमबो फेक्सननि एक्स-एनडिपिफ्रा दिनै खौसे जानानै बिटिआर सरकारखौ खावलायनो थाखाय जानाय लोंनाय थानायनि आसाम सरकारखौ खावलायहरनो थाखाय दिनै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दं। आं बे दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय फंनैसो सोंनानै लानि, खोनासंलांदो रायजोफोर। जोंनि गुवाहाटी एक्स-एनडिएफबि इउनाइटेड फ्रम एक्स-एनडिएफबिनिफ्राय मोनसे खावलायनाय, जोंनिनो गुवाहाटीयाव जाना थांनाय बावैसो सिगाङावहा बरबारि खिलखाखु होननाय जायगायाव जोंनिनो बर' मानसि बहुदखिनि मथा 10-15 घरसो न'खर आरो लोगोसे जोंनिनो आफादनिबो मानसि दङमोन। ओंखायनो सब दुखिया दुखिया मानसिफोर दङ। ओंखायनो जोङो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फ्रम एक्स-एनडिएफबिनिफ्राय मोनसे खावलायनाय जायोदि बिटिआर सरकारनिफ्राय माबाफोर अन्नानै अनसुंथाइ होगोन होननानै जोङो मिजिंथियो। बेखायनो बुंनानै जोङो इउनाइटेडनिफ्राय खावलायनाय थाबाय। जानो गोनां सनितपुर डिस्ट्रिक्टआवहा जेनेरेल मिटिं मोनसे दङ। एप्रिल फैबाय थानाय एप्रिल दानाव नै बिथांखि खालि बिनिफ्राय जोङो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फ्रमनि गासै खौसेथि जोंनि सेंग्राफोरखौ लानानै मोनसे गोनांथार दिनै मेल आफाद एक्जिकिउटिभ लानाय जादोंमोन सावरायनो थाखाय। बेखौ लानानै जोङो अनसुंथाइ माबायदि सहाय खालामगोन बेफोरखौ जोङो दिनै मोजाङै सावरायलायनाय जादों। बिनि सायावहा जोङो राङापारा हालामाव जानो गोनां मोनसे जोंनिनो इउनाइटेड फ्रम एक्स-एनडिएफबिनि मोनसे जेनेरेल मिटिङाव थांनो थाखाय लाहार फाहार खालामनाय खोथा दिनै जों मोजाङै सावरायनाय जायो। जा हायो गुवाहाटीनिफ्रायबो सहाय हरनो थाखाय बेखौ लानानै जोङो जा हायो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनिफ्राय इउनाइटेड फ्रम एक्स-एनडिएफबिनिफ्राय जा हायो जोङो अनसुंथाइ हरनो थाखाय बिथांमोननिसिम मोजां मोजाङैनो जाना थांथों होननानै जोङो जोंनिफ्राय अनसुंथाइ हरनाय जागोन। दिनैनि बे समाव मोनसे सावरायमेल लादों। दिनैनि बे सावरायमेलाव गुवाहाटीनि जेरै थांनाय साननैसोनि सिगां बर' न'खरफ्रा आलाय सिलाय जानानै थानाय बेखौ दिनै गुवाहाटीयाव थानाय मोनफ्रोमबो फेक्सननि एक्स-एनडिपिफ्रा दिनै खौसे जानानै बिटिआर सरकारखौ खावलायनो थाखाय जानाय लोंनाय थानायनि आसाम सरकारखौ खावलायहरनो थाखाय दिनै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दं। आं बे दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय फंनैसो।